मोनसे समायना हाबाफारि लादों प्रे बैसागो बिनि बागै रायजो राजाखौ मा बरायनाय फोरमायनो गिबियावनो आं बयनिसिमबो गोदान बोसोर फैबाय थानाय बैसागुनि लागै आङो बयखौबो खुलुमनाय जासिबाय जोंनि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलनि टीमनि तरफनिफ्राय जे जोंनि स्कुलखौ जोङो बे एरियायाव बा रौता एरियायाव जोङो मोनसे उद्देश्य लानानै जोङो गायसननाय जादों जोंहा स्कुल गायसननायनि बेलायाव माखासे बेयाव प्रेजेन्ट गैयै माखासे जेनेबा माखासे ससाइटि मेम्बारफोर दङ आङो बे स्कुलनिनो मोनसे बर्ड एमडि बा मेनेजिं डाइरेक्टर हिसाबै दङ जे जोङो आन्दलन खालामनायनि उनाव जों मोनसे नुदों जे जोंनि गेजेराव शिक्षानि फारसे जोबोद माने आवगायलांनांगौनि जोंहा दरखार दङ जोंनि मोनसे आन्दलननि जोंनि बे मोनसे बर' मुभमेन्ट बड'लेण्ड मुभमेन्टनि मोनसे जोंहा एक्सपिरियेन्स बियो दा बेवहाय जोंनि बे एरियायाव स्कुल गायसननानै जों जिथु उद्देश्य बा गायसननायनि दा बेवहाय इंलिश मिडियाम आङो गायसनदों थिग खिन्थु इंलिश मिडियामजों लोगोसे जोङो बर' कालसारखौ बा एसामिस कालसार बा जिखुनु जातिनि कालसारखौ जोङो इंलिश मिडियाम फरायनायनि गेजेरजोंब्लाबो जों जे लाखिलांनो हायो बा इंलिश मिडियाम फरायब्लानो जे जोङो गावनि राव कालसार बेखौ बावलांनांगौ बेखौ जोङो साना बा जों जेरैखि जाया जोंनि कालसारखौ फोथांनानै लाखिनांगोन खारन दिनैनि मुगायाव जों नुदों जे बायह्रा मुलुगखौ नायहरोब्ला जोङो गुबुन जातिफोरजों दावगानानै बा जुजिनानै जोङो सोरखिलांनांगौनि बा बिसोरजों कम्पिट नांनांगौनि जोंहा माखासे जोङो मोगा मोगि जानो गोनां जायो दा बेनि थाखाय जों सारिउफाले फारफ्रोमथिंजायनिफ्रायनो जोङो माने गावखौनो गाव फिट होननानै जोङो खालामनानै लानांगोन फारफ्रोमनिफ्रायबो जोङो सोरखिलांनांगोन आरो लोगोसे जे जोंनि नैबे दिनैनि जिथु बैसागु फ्रि फांसन खुंनाय बियो जोंनि फरायसालिनिनो बा स्कुलनि मोनसे पार्ट जानानै थासिगोन जोंनि स्कुला 2016आव गायसनजादोंमोन दिनै फैयै फैयै जोंहा बोसोरबा बारलांबाय दा बोसोरबा बारलांनाय 6 इयार्सआव जोंहा आगान सुरबाय दा बेहाय जोङो दिनैसो प्रथम बा नैबे बोसोरनिफ्राय जोङो प्रथम खुंनो होननानै जोङो माने थाम थिम खालामदों नेक्स्ट टिमा दा बेवहाय जों माखासे जोंनि फरायसालिनि गथ'फोरनि जायनाखि कालसार बेखौ जोङो फोरोंलांनायजों लोगोसे बे एरियानि खाथि खाला थानाय जेसेबांफोर इउटुबाव जोङो जायफोर चेनेलफ्राव जोङो आर्टिस्टफोरनि खननाय बा मोसानाय बा थुनफावथाय बेफोरबायदिनो जों नुनो मोन्दों बेफोरखौ नोजोर लाखिनानै जोङो बे एरियायाव गासिबो नेपालियानो जा बर'आनो जा एसामिसानो जा बिहारियानो जा जेसेबां लकेल आर्टिस्टफोर दङ जों बिसोरखौ कल खालामदों बा इनभाइट खालामदों बिसोरनि मोजां हास्थायनानै बा बिसोरनिफ्राय जों मोजां मोनसे मेसेज लुबैनानै बा बिसोरबो मोनसे प्लेटफर्म मोननानै माबा मोनसे मोजां देखायलांनो हायो नामा बे मोनसे जोंनि मिजिं आरो बे निस्सय जाफुंलांगोन आरो बे नैबे बैसागु खुंनाय बे हाबाफारिया जोंनि फरायसालिनि मोनसे पार्ट जानानै थासिगोन दिनै मा माने मोसानाय हाबाफारि बायदि दिनैहाय जोंनि मेनलि सेथियाव बुंनो थाङोबा जोङो बैसागु फांसनखौ बेखेवनायजों लोगोसे जोंनि गाहाय आलासियानो जाहैबाय जयन्त कुमार ब्रह्म रौता सारिलिनि गोजाननि आलासि नङा खारन जोंनि जायगायावनो दङ गोबांथार मानगोनां माने मावनानै देखायनो हानाय बेफोरबायदि मानसिफोर दङ जों गोजाननि आलासि लेंहरनो हायाखै बा लेंहराखै बा बिथाङा जोंनि बैसागु फांसन बे फालिनायखौ बेखेवनानै होजेनबाय आरो जिखिनि नैबे लकेल जिथु आर्टिस्टफोरनि जेनेबा रौता जेनेबा आर्ट एन्ड कालचार जिथु ग्रुप सानजारां ग्रुप बिसोरनि मोसानाय जिथु ख्रिस्टि मोसानाय बा बागुरुम्बा मोसानायजोंनो जों बेखेवजेनदों बे बेखेवनायजोंनो जोङो गासिबो प्रग्रामखौ सिरियालि लालांगासिनो दङ जों बेवहाय बहुद गोजोननाय मोन्दों बयबो पेरेन्टसफोरबो दं बेवहाय स्टुडेन्टसफ्राबो गाव गावसोरनि पारफर्म बेवहाय देखायगोन नमस्कार So today our Northeast Public School Rauta celebrating Bihu, most beautiful and rich cultural heritage of world. In spite of religion, caste, creed or color, we are celebrating, participating everyone. Parents, local artists, students, teachers, we celebrate the beautiful event and here we spread the message of love and peace
of our community, society and the world. So I thank everybody in honor of Northeast Public School family, parents, well-wishers who have gathered here to celebrate, to participate our great festival of Assam, that is Bihu. Thank you everyone.